हेलो गाइस जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोर आंनि मुङा मिस्टार प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल लोगोफोर जोंनि बर' हारिनि जांख्रिथाय गोबां दुखु खस्थयै गेदारिं खालामबोनाय धरना होबोनाय बिनि फिथाइ महरै जोंनि आखायाव नुजाथिफैबाय BTR BTC अलरेडि खामोन दायो मुङा सोलायबाय BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन स' बियो जोंनि बर' हारिनि मोनसे फिथाइ महरै दायो नुजादों बे फिथाइखौ लानानै माखासे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा रंजादों आरो माखासे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा दुखु जादों आं स्क्रिनाव माखासे होगोन माखासे सुबुंफोरनि दुखु दाहा जानायनि आरो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे कुवेश्चन मार्क आं नोंथांमोननि फिलिंसखौ बुजिनो लुबैदों कि नोंथांमोना जुदि बे BTR खौ लानानै खुसिब्ला मानि थाखाय खुसि येस होदो खुसि नालाय आर इउ हेपि विथ दिस BTR आं नोंथांमोननियाव कुवेश्चन सोंबाय स' नोंथांमोना येस होदो आरो डिसक्रिपसनखौ लिरदो जुदि नोंथाङा हेपिब्ला आरो बिनि गेजेराव बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ लिरना हरदो आरो बिनि गेजेराव नोंथाङा नङा हेपि नङा अब्ला नोंथाङा न' लिरदो आरो बिनि गेजेराव नोंथांमोना मा होदो कि बेयाव डिसक्रिपसन लिरनानै डिस्ट्रिक्टखौ होदो स' नोंथांमोननि आं फिलिंसखौ मोनथिगोन मिथिबायना बे आंनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट मिथिबायना बावैनो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं बेखौ बुंनो सानदों कि जोंनि बर' हारिनि जाय BTR मुंनि मोननाय फिथाइ दायो बिनि माखासे पावार बारायबाय नङा होमबा सिगाङावहाय कनस्टिटिउएन्सि जाय सिट मेम्बार थायोमोन बिनिया जोंनिया 40 मोन दायो जोंना माने दायो 60 जाबाय 20टा सिट बारायबाय नङा होमबा आरो बिनि गेजेरावहाय जोंनि BTR नि बाहेरायाव थागोन बर' रायजो राजानि थाखाय एक्सट्रायै माने सेपारेट बड' मिडियाम डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम स्कुल इन स्टेट माने आसाम स्टेटआव बेखौ इस्टाब्लिश खालामनाय जागोन आरो बिनि गेजेराव नोंथांमोना बेखौ मोनथिखाबायानो माने पेपार जाय मेम'रेन्डाम सेटेलमेन्टखौ नुखाबायानो अब्लाबो आं नोंथांमोननि सायाव खोन्थाबावनो लुबैदों बेबो मोनसे आरो बिनि गेजेराव जोंनि थाखाय आरो बानासुरनि मोनसे लामा थोंजोङै डाइरेक्ट माजबादनिफ्राय हलंगि थांगोन आरो सनितपुर टु बिश्वनाथ गावस्रालांगोन आरो मोनसे बिराद मोजां बेखौ आङो बावैनो खालामजानो लुबैयो मानो होनब्ला जोङो जोंनि बर'नि रायजो राजानि गेजेरजोंनो थांनाय नङा होमबा स' जों एरिया दाजाबफायाखैब्लाबो बेखौनो गोजोनगोन माखासे सुबुंफ्रा आरो बिनि गेजेरावहाय बेवहाय आगमेन्ट टु एरिया एन्ड पावार अफ BTC होनना बुंदों माने पावार अफ BTC नि पावारखौ बारायनाय जागोन आरो बिनि गेजेराव BTC एरियाखौ इनक्रिज खालामनाय जागोन जाय दा BTR जाना दं कमिसनाव दं आरो दा भिलेज होनना बुंदों बेयाव मुंखौ मख'दों भिलेज दा बिनि गेजेराव डिस्ट्रिक्ट बुङोब्ला फुरा डिस्ट्रिक्ट थांफाजोबगोन नालाय बेयाव माखासे जातिफोरबो थायो नालाय स' ओंखायनो बिसोरो मा बुंबाय भिलेज आरोना स' बिनि गेजेराव माखासे जेसेबांखिनि भिलेजआ हाबफानो गोसो BTR आव बिथांमोना हाबफानो हागोन आरो जेसेबांखिनि नन बड'फ्रा ओंखारनो गोसो बिथांमोना ओंखारनो हागोन स' बेबायदि सुबिदा होदों भिडिअ'आव बुंनाय मथे निउसाव बुंनाय मथे आरो बिनि गेजेराव बेयाव लिरनाय मथे स' गोबां बे बाथ्राबाथ' गोजोनथाव खौरां फिथाइया बबेसिम थांगोन बेखौ जोङो नायनोसै नेनोसै नङा होमबा आरो बिनि गेजेराव दङ जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि इउनिभारसिटि बे बरमायाव जागोन बाक्सा डिस्ट्रिक्टआव अलरेडि नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो बिनि गेजेरावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै कालचारेल कमप्लेक्स कामसेट बेखौ जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव लानाय जागोन माबायाव थुलुंगाफुरि गामियाव माने थुलुंगाफुरि जायगायाव आरोना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि थुलुंगाफुरि जायगायाव स' बेबायदि माखासे गोबां माने गोदान इनफ्रास्ट्राक्चार ओमफ्राय बिनि गेजेरावहाय इन्डास्ट्रि खुलिनाय जागोन आरो गोबां ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोंनि माखासे रायजो राजा जाय बाहेरायाव थागोन बिसोरनो थाखाय बड' कसारि वेलफेयार काउन्सिल दानानै होनाय जागोन आं बेखौनो सानो कि जोंनि बर' हारिनि जाय रायजो राजाफोर बिथांमोना माखासे खुसि आरो माखासे खुसि नङा स' बिथांमोना माखासे बाथ्राखौ बुजियाखै आरो माखासे बाथ्राखौ बुजिदों जानांगौ स' आं नोंथांमोनखौ फुरायै खोन्थानि कि बे मेम'रेन्डाम सेटेलमेन्टआव बेवहाय लिरनाय मथे एरिया बाराय जानाय जागोन आरो बिनि गेजेराव जुदि जायाबा रिअर्गानाइजिं खालामनाय जागोन कि बड'लेण्ड स्टेट बा मुभमेन्टनि थाखायनो बेवहाय आसाम स्टेटआ जेबो बिसोरो माने बेयाव हेंथा होनो हाया कनसिडार बे मोनसे स' बेबो मोनसे पइन्ट आरो जोंहा आउट अफ BTC नि बाहेरायाव थानाय डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम स्कुल बेबो मोनसे आसामावनो इस्टाब्लिश खालामनाय जागोन बेबो मोनसे आरो जोंनि बर' रावखौ अफिसियेलि एस'सियेट खालामनाय जागोन आसामावबो आरो ओरैनोथ' जोंना BTR आव जाखागोन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियनावथ' जाखासिगोनानो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोंहा माखासे माने गिदिर माने इनस्टिट्युट NIT फोरबो बेखौबो लाबोनाय जासिगोन आरो बिनि गेजेराव जोंहा दायो लेजिस्लेटिभ आरो बिनि गेजेराव जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ होमबा जुदि आं बेयाव एडमिनिस्ट्रेटिभखौ आं बुंनो थाङोब्ला जोंनि जेरै आसामाव जेरै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन नालाय स' बेवहाय जोंहा मा थागोन बड'लेण्ड पाब्लिक सार्भिस कमिसन बिदि थागोन नामा एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै मोनगोनबा स' बे मोनसे खोथा जोंना गासै सेन्ट्रेलनिफ्राय फुन्जि फैगोन
सेन्ट्रेल स्किम फैगोन गासिबो सेन्ट्रेलनिफ्रायनो जाजोबसिगोन जों आसामनि आन्डाराव बारा थानाय जानाय नंला माने बांसिनानो माने सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय जासिगोन आरोना स' बिनि गेजेरावहाय गोबां खामानि बारायबाय पावारफ्राबो बारायबाय स' बिनि गेजेरावहाय डाइरेक्टलि डिपुटि कमिशनार जाय दंमोन बिथाङा डाइरेक्टलि जोंनि सेन्ट्रेल चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार जाय बेनो रिपर्ट खालामगोन with through chief executive officerजों chief executive officerनि दारै माने chief executive member जाय जेरै हमना ला जोंहा दा हाग्रामा महिलारि डिपुटि कमिशनारा मेसेज माने रिपर्टखौ होगोन आरो बिनि गेजेरावहाय जोंनि बर' हारिनि माने युथ सेंग्राफोरखौ माने आर्मि बेयावहाय माने कनसिडार होनाय जादों बेखौ सोसननाय जादों नोंथांमोना माखासे सुबुंफोरा खोनाबाय जानांगौ क'क्राझाराव लागासिनो दङ स' नोंथांमोना थांनानै बेवहाय थांनो हागोन कि माखासे सुबुंखौ लागोन माखासे सुबुंखौ लाया बेफोरबायदि जाथाय जादों दायो 5000 पस्ट देखायदों बेवहाय आरो बेवहाय जोंनि एनडिबि माखासे जेसेबांखिनि क्रिमिनाल रेकर्ड दाजानाय जादोंमोन आसाम सरकारजों स' बेयाव उइथड्र खालामनाय जासिगोन बिथांमोनखौ क्रिमिनाल रेकर्डनिफ्राय हाथायनाय जासिगोन स' बिदि बायदिब्ला जोंहा रन्जन दैमारियाबो गनांगौ नङा होमबा आरो बिनि गेजेरावहाय जोंहा बेवहाय जोंनि जाय एनडिबि मावनाय बा सिगाङाव मावखानाय ओमफ्राय आखाइ आथिंफ्रा अबेबा मेगन खाना जाबाय बा मावनो हाला स' बिथांमोननो 15 लाख रांबो होगोन होननानै बेयाव रिपर्टआव होनाय जादों स' बेखौ नायनि लेट्स सि मा जायो आरो आं अलरेडि खोन्थाखाबाय मानसि थैनाय जाय न'खर बे बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बिथांनि न'खराव 5 लाख रां होदों स' दायो लिस्ट आरो बोखांफिनबायनो सिगाङाव होदोंमोन दायो फिनसे बोखांफिनबाय स' गोबां मोजांनि खोथा स' माखासे बाथ्राया एसे एनै मोजां बाट आं बेखौल' एसे दुखु मोनदों कि माने आउट अफ बिटिसिआव एसे माखासे कलेज गायसननाय ओमफ्राय बिनि गेजेराव इनस्टिटिउट गायसननाय बिनि बागै जेबो सानथारासै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय एसे एनै स्टेडियाम बानायनाय ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनि माखासे ओरै हादान एरिया थिंजाय जायगायाव बेयाव माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय नांगौ जादों बेफोरनि थाखाय जेबो एसेबो सानथारासै आरो बिनि गेजेराव बावैनो थाबैनो जाय बानासुर लामा हाइवे रड बेखौ बानायनाय जागोन माजबादनिफ्राय माने हलंगिसिम सनितपुर आरो ओरैहाय बिश्वनाथ माने बारस'नायनि गेजेरजों नङा होमबा स' बेखौ थाबैनो बानायनांगौ बेखौबो थाबैनो अर्डार होनाय जायाखै बाट बानायगोन बेफोरबायदि बिराद लं प्रसेस आरो बिनि गेजेरावहाय जोंनि बे बिटिआरआथ' माने बड'लेण्ड स्टेट सिमांसोमोन जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा आरो रायजो राजानिबो सिमाङा सा बेयावहाय माखासे बुजिनांनाय बाथ्रा बा रायलायनाय बाथ्रा बुंनो थाङोब्ला बुजिनाय बाथ्रा थाङोब्ला बिराद गोलाव लं प्रसेस थांबावगोन आरो जे बड'लेण्ड स्टेट मोननो थाखाय बाट बे बिटिआरखौ लानाय लोगो लोगोनो जोङो बड'लेण्ड स्टेट बेखौ लाथ'ला बा नांथ'ला बेफोरबायदि जानाय हिसाबै जाबाय आरो बिराद गोबावसै आरोना जों थैनानै थांलायबावगोनसो जागोन आरोना स' दायो इनक्लुजिं बा इनक्लुड खालामनाय जागोन आरो बिनि गेजेराव एरख'नाय दाजाबनाय दानख'नाय जागोन एरिया दा बेसेबां जायो बिनि मेपआ माबोरै जागोन बिटिआरनिया माखासे सुबुंफ्राथ' बुंदों कि बिटिआरनि मेपआव जुदि सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफायाबा हाथियार दैथिनाय जागोन माखासे सुबुंफ्रा बुंदों आरो सोरबा मोनसे ग्रुप दाहांनाय बायदि कन्टेक्ट नाम्बार लालायनाय जाबायानो स' गोबां माने गावजों गाव एना-एनि जाहांलायनाय जादों स' बेयावहाय थाबैनो बावैनो जोंनि मानाव गेदेर रायजो राजाफोरनि गेदेर दैदेनगिरिफोरा थाबैनो बावैनो बिथांमोनखौ बुजायनानै होनो हानांगोन जोंहा सेंग्रा सिख्ला बिदि नङा है मा खालामनो हानो कि जोंजोंनो लोगोसे एनडिएबिफोरानो जोंजों गासिबो माबा जाजोब्बाय स' एनडिएबिफोराबो गोबां जोंनि रायजो राजानि थाखायनो सानदों बे नंगौ बाट बिथांमोनाबो माखासे खिनिखौ लाबोनो हाबाय बिथांमोनाबो दा न'आव थाफैनो लुबैयो न'आव जिरायनो लुबैयो गोबां बोसोर बिथांमोनाबो बाहेरायाव थाबाय दायो न'आव थानो लुबैयो स' गुबुन हानजाया जुदि बिदि दायोब्ला बिथांमोनाबो बेवहाय हेंथा होनो मोननाय नङा बेफोरबायदि रायजो राजाफ्रा गोबां बाथ्रा बाहायदों आरोना स' बेयावहाय आङो सानो कि माखासे सुबुंफ्रा जोंजोंनो दंखायो लिडारफ्रानो एनडिएबिफ्रानो स' बिसोरलाय मा बिसोरखौ दसेनो जों हमगोन सरकारनि दारैनो जोंथ' बिसोरखौ गारा बेफोरबायदि माखासे सुबुंफ्रा सानदों जानांगौ स' बेफोरबायदिखौ लानानै आं सानो कि बिराद बेले बेजे आंथ' माने स' आं डाइरेक्टलि नोंथांमोनखौ बुंनोसै जेबो नङा लिरनाय मथे बेयावहाय जाय जोंनि माने बिटिआरनि जाय एग्रिमेन्ट जाय मेम'रेन्डाम सेटेलमेन्ट बेवहाय बुंखादों डाइरेक्टलि दे एरियाखौ बारायनाय जागोन माने जाय जोंनि बर' हारिनि ट्राइबेल जोंनि दङ जायगा जोंनि बर' हारिनि भिलेजाव पपुलेसना दङ बिथांमोनखौ एड खालामनाय जागोन आरो जाय मोनसे नन बड' बे बिटिसिआव दङ अलरेडि बिथांमोनखौ एरख'नाय जागोन आरो बैसोरखौ दाजाबनाय जागोन होनना बुंदों आगमन टु एरिया एन्ड माने पावार अफ बिटिसि होनना बुंदों ओमफ्राय इनक्लुड खालामनाय जागोन एरियाखौ स' गामिखौ आरोना स' बेवहाय माखासे सुबुंफ्रा सोंथि सोंदों कि गामिखौसो लाफानाय जागोन बेवहाय एरियाखौथ' होनाखै गामियाबा बेसेबां नङा होमबा
100टा 200टा बारायनानै लाबानो ओरैहाय एक'गोन माने 10टासो गामि एक'गोन ओमफ्राय बिसोर कि जोंनो 200टासो गामि लानो होगोन होननानै बेफोरबायदि मोनसे सोंथि सोंदों आरो बाट आं निउसाव नुनाय मथे हिमन्त बिश्व शर्माया बुंदों कि जेसेबांखिनि नन बड' सुबुंफ्रा ओंखारनो गोसो बिथांमोना हागोन ओंखारनो BTR निफ्राय आरो बेसेबांखिनि बर' हारिनि मानसिफ्रा हाबनो गोसो बिथांमोना हागोन होननानै बिदि बुंदों स' बेखौ नुयोब्लाथ' आं मोजां बाथ्रा खोनानो मोननाय मथे स' लिरनाय मथेथ' बिदि होनाखै बाट मोजां आरोना स' बाट माखासे गामिखौसो एड खालामनाय जागोन होनना बुंदों स' लेट्स सी गाइस दा जोंनि गेदेर गोलाव मानसिफोरनियाव कुइसन सोंबानो जाबाय बेखौ आंनाव कुइसन सोंनानै खुनु लाब गैया जे आदा BTR आ बबेसिम सौहैखो आरो जोंनि बिसिना सारियाला गैफागोन गैफाया आं एन्सार होनाया आंसो सोंदों बिसोरनाव गेदेर गोलावफोरनाव आंबो मोनथिनो लुबैदों माबायदि जागोन BTR नि मेपआ जाय बिथांमोना कमिटि मोनसे दानानै बिथांमोना दा सावरायनो नागिरदों नङा होमबा स' माबायदि जामारगोन आंबो नायनो लुबैदों स' आं भिडिअखौ बे एसे माने सुंदयै बुंनानै आं नोंथांमोननि सिगाङाव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर खुलुमबाय जै बर' हारिनि जै